खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। प्रमद बर'आ जाबाय फांसे फिथाइ थायनो रोङै बिफां। लोगोसे UPPLनि फांसेबो बिफाङानो फिथाइ थायनो रोङा। जायनि थाखाय दायो गोबांथार लाइमोनफोर आरो गोबांथार गुबुन गुबुन सुबुंफोरा BTCआव हाग्रामा महिलारिखौनो फिन चिफ नांफिनगौ होननानै BPF दोलोआव गोबांथार जयनिं जाबाय थादों। बाथ्राखौ बुंथिनानै होदों कनिन्द्र ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव राजखान्थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थियाव राफोदै गावबागाव दोलोखौ खालामनांगौखौ नोजोर बोनानै बेबायदिनो जयनिं हाबाफारिखौ लाबाय थानाय नुनो मोननाय जादों। जायनि गेजेरजों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गावजों गाव मोनसेया मोनसे राजनीति दोलोफोरखौ बायदिसिना अजद होलायबाय थानायखौबो मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो सासेबाव कनिन्द्र ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो प्रमद बर' बिथाङा फिथाइ थायनो रोङै फांसे बिफां। लोगोसे UPPLनि फांसेबो बिफाङानो फिथाइ थायनो रोङा। प्रमद बर'आ आथिखालाव गोबांथार गोदै गोदै बाथ्रा बुंनानै थगायगासिनो दङ। बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव एबसुनि गोबांथार फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनांगौखौ दाबि खालामनानै थारैनो फरायसाफोरनि फरायनायफोरखौ आद्रा खालामजोब्बाय। बेनि अनगायैबो आथिखालाव BTCआव गोबांथार लाइमोनफोरानो रोंगौथि गोनांब्लाबो नाथाय सासेबो साख्रि मोननो हायाखै। जायखौ नोजोर बोनानैनो BTCआव हाग्रामा महिलारिखौ नांफिनगौ होननानै गोबांथार लाइमोनफोरानो BPF दोलोआव जयनिं जागासिनो दं होनना बुंथिनानै होदों। हारियाव बेबायदिनो खेंख्रा खेंख्रि सानग्रा मानसिफोर थाखायो। सिगाङावबो दंमोन आरो आथिखालावबो दंमोन। नाथाय बेफोरबायदि मानसिफोरा हारियाव जेबो कन्ट्रिबिउसन एबा बिहोमा होनो हाया। बेनिखायनो बिथांमोनहा बेबायदि खेंख्रा खेंख्रि साननायनिफ्राय हारियाव मोनसे माबा मोजां खामानि माव, नङाब्ला जिरायनानै थानायानो मोजां। बाथ्राखौ बुंथिनानै होदों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव गोबां खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारबाय थादों दि थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादजों चेलेन्ज खालामनानै अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनहा BTR गोजोन गोरोबथाखौ लानानै गोबांथार रायजो राजाफोरनि गेजेराव नंखाय बाथ्रा बानबुंथि बुंथिबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो चेलेन्ज खालामनो हांख्रायनाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा दाखालि मोनसे लाइजामनि गेजेरजों थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे चेलेन्जखौ गनायनानै लाबाय होननानै गांसे लाइजामनि गेजेरजों समाजारि बिजोङाव फोसावनाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनियाव खौरांगिरिफोरा खौरां सोंनायाव थारैनो बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिनानै होदोंदि थारैनो गोदो गोदायनिफ्रायनो BLTनि सोमावसारनाय, NDFBनि सोमावसारनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय आरो गुबुन गुबुन बेबायदिनो सोमावसारनायाव साफा सानै बेबायदि हेंथा होग्रा मानसिफोरा जोनोम जाखादोंमोन। नाथायबा बिथांमोनहा रायजो राजा एबा हारिनि थाखाय जेबो मोजां खामानि मावनो हायाखै। लोगोसे बेनिखायनो बिथाङा बुंदोंदि थारैनो बेबायदि रायजो राजाफोरनि सायाव जेबो मोजां खामानि मावनो हायाब्ला लोगोसे बिथांमोनहा जिरायनानै थानायानो मोजां होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। जायखौ लानानैनो दायो आङो बाथ्रा बुंथिनो गोसो गैया होननानैबो बिथाङा बुंबावदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थाजानाय देग्लाय 80थि मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ मैया खुंनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया 2023 मायथाइनि 80थि मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ गासै गं 18था जिल्लानि 146 आनजाद मिरुफोराव गाजा गोमजायै खुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे आनजादाव गासै थाखो 9 आरो थाखो 10नि फरायसाफोर गासै 15,484 फरायसाफोरा आनजादाव जिरायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय आथिखाल मुगाजों गोरोबनानै जाहाथे फरायसाफोरा कम्पिटिटिभ आनजादफोराव गोख्रोङै जाफुंसारनो हायो एबा रोंगौथि मोननो हायो बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बे
आनजादखौ खुंनाय जादों, जायनि गेजेरजों गोबांथार फरायसाफोरानो गावबागाव रोंगौथिखौ देखायनो हानानै फैबाय थानाय इयुन समाव माबोरै साखाफारा जानांगौ बेनि थाखाय रोखायै गावखौ राफोद खालामनानै लानो हानायनि मोनफा मोनफा थांखि लानो हायो होननानैबो बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिहोनाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बेबायदि हाबाफारियाव गुबैयै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथाङा कुइसन पेपारखौ गुबैयै बेखेवनानै होग्रोजेननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। सासे बिफायानो गावनि फिसाजोखौ मुस्लिम हौवाजों हाबा जाहैनायनि थाखाय सोमोन्दो नागारदों। बे बाथ्राखौ बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजोंनो रोखायै बुंथिनानै होदों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला जोंनि समाजाव आथिखालाव गुबुन हौवाया गुबुन हौवाजों खारनाय, सोरनिबा हिन्जावा सोरनिबा हौवाजों खारलांनाय बेबायदि जाथायफ्रा सोलिबाय थादों। बेजों लोगोसेनो आरोबाव बर' सिख्लाफोरा मुस्लिम सेंग्रा एबा हौवाफोरजों बेबायदि खारफालांनाय जाथायाबो सोलिबाय थादों। नंगौ, बेबायदिनो दायो मोनसे जाथाय जाबावदों, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला आमिनखाता गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गामिनि सासे हायनारि नार्जारी मुंनि सासे सिख्लाया हिन्जाव गोनांखा सासे मुस्लिम हौवाजों खारलांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बाथ्राखौ गुबैयै बुंथिनानै होदों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमिनखाता गामिनिनो रिसु कुमार नार्जारी आरो जयन्त नार्जारी बिथांमोनहा। गावनि फिसाजोआ मुस्लिम हौवाजों गुबुन समाव एबा गोबाव समावनो कर्ट मेरिज खालामनानै दंफुखायोमोन। लोगोसे दायो हिन्जावा हौवाजों बायदिसिना दावराव दावसि जानायनि जाहोनाव न'आव फैनानै थाफैदोंमोन, नाथाय बेखौ रावबो मिथियामोन। उनावहालागै खबर मोननानै थारैनो बिफाया बिथांखौ बुजायदोंमोनब्लाबो नाथाय फिसाजोआ जेबो बाथ्राखौ मानियाखैमोन, जायनि थाखाय फिन दान मोनथामनि उनाव आरोबाव बे एखे हौवाजोंनो बिथाङा मोनसे लिंक जाफिननानै खारखोमालाङो। जेराव बे जाथायखौ नोजोर बोनानैनो बिफा रिसु कुमार नार्जारीया थारैनो खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदोंदि बेबायदि जानायनि थाखाय फिसाजोआ गामिजोंबो ओनसोलजोंबो आरो जोंजोंबो जेबो सोमोन्दो गैलिया होननानै बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजोंनो सोमोन्दोखौ गारनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआर गोरोबथानि माखासे आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनोब्ला लोगोसे बिकेडब्लिउएसनि माखासे आद्रा थालांनाय खामानिफोरखौ मावफुंनांगौब्ला जोङो खौसे जानानै सोमावसारनांगौनि गोनांथि दङ। लोगोसे खौसे जानानै ज'ज'यै खामानि मावलांनांगौनि गोनांथि दङ। सरकारा बेखौ माब्लाबाबो ओरैनो गोरलैयै होनाय नङा। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिकेडब्लिउएसनि गाहाय खुंगिरि मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे सावराय मेलाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदोंदि थारैनो बिकेडब्लिउएसआव दाबो गोबांथार जेंनाफोर दङ। गामिफोरखौ दासिमबो थि खालामनाय जायाखै, जायनि थाखाय जोङो दिनै इलेक्सन खुंनो हायाखै। बेखौ बुंथिनायजों लोगोसे बिथाङा आरोबाव बुंबावदों बिटिआरनि गोजोन गोरोबथानि माखासे आद्रा थाबावनाय दफाफोरखौ मावफुंनांगौब्ला जोङो बयबो खौसेयै सरकारखौ नारसिनबाय थानांगोन। मानोना सरकारा जोंनि दाबिफोरखौ ओरैनो गोरलैयै मावफुंनानै होनाय नङा होननानैबो बुंथिदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव जों बयबो खौसेयै दाबि दैखांनांगोन होननानै बिथाङा रोखायै बुंथिनानै होदों। इउपिपिएलआव मोनसे समनि तामुलपुर जिल्ला आसुनि बारग' गाहाय नेहाथारि अजय बर' बिथाङा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलो आफादफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बेबायदिनो गोबांथार हाबाफारि मेल मिटिं लोगोसे जयनिं हाबाफारिफोर लाबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदिनो मैयाबो आरोबाव फिन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि आंगो गामि गयबारियाव गोबांथार रायजो राजा लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनहा इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आफादगिरि एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव गासै आसुनि दैदेनगिरिफोर लोगोसे आसुनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि अजय बर' बिथांजों लोगोसे गासै 100निबो बांसिन
माखासे सोद्रोमाफोरा गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आरो राजखान्थि दोलो नङै आफादनिफ्राय जइनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानै आथिखालाव प्रमद बर' बिथां दैदेननाय बिटिआर सरकारा गोबांसिन दावगालांबाय थागोन होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बे हाबाफारियाव गुबैयै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों, जायनि गेजेरजों बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदोंदि थारैनो तामुलपुर जिल्लाया मोनसे जौगासारनाय जिल्ला जानो थांगासिनो दं होननानै बुंथिनानै होदों।